गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बरायना हरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ अनसायगोन आरो भिडिअखौ सिनायगोन होननानै। गोदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दायो जोङो माबायदि हममेड हेन्ड वाश खालामनो हायो बेखौ एसे नायलांदोंसै। दै खुरै मोनसे लाबाय, बेनि उनाव दै लाबाय, ओमफ्राय साबोन लाबाय। साबोना मा साबोन? निदि फिसा फिसा दुगैनानै आग्लायनाय माने लाथावै आरो फिसा फिसा नै बिदि जानायखौथ' मोदोमाव फोनजाया नालाय, ओंखायनो जों बेखौ मोनसे हममेड हेन्ड वाश खालामनो हायो आरो। बेखौ जों खुरैयाव लानोसै गासिखौबो। मोजां मोजां साबोन दङ नियाव मोदोमलायनाय अनेक नामनि। दानिया दै एसे एनैसो नांगौ बायदि सिफ्लेजोबनोसै जेनेबा। Yo kita besi na kan na. Akhirnya nuas nada, akhirnya terhubung sih. Besi lo kan mau ya. Besi kau warna hari dong munda ini, gua pakai tuh besi yang di kumpah ya kain ada ya. Gitu. Ini gua bisa pakai besi. बेखौ मानि थाखाय लादों मिथिगोना मिथियाखै? जेरै बेखौ बेयाव सोनो मोजां जानायनि थाखायसो लादों आङो। खारि बायना लानो हायो। लानाबा मोनसे गाज्रि जानो रिप्रडाक्ट खालामफिननांगौ बुस्थु मिथिबाय। बिदि खालामबाय। गासैबो सानस्रिया लांसै। बेसे मोजां जायो। बेदर जादो ना जादो आखाइ सुदो। साफा बेखौ लानो ना बेखौ लानो? लादो मोनसे जायखिजाया। जों दायो नुनो मोनबाय दा जों माबायदि हेन्ड वाश खालामनो हायो। खायसे खायसे न'खराव मानसिफोर थानायफोराथ' जोबोद साबोन बेबायदि फिसा फिसा थुख्राफोरा आग्लायो, माने लाथावाबो गारथावाबो बिदि जायो। ओमफ्राय जों बेखौ माने बिदिनो गोसोखांनानै मालाबा हेन्ड वाश खालामनो हायो। रिप्रडाक्ट खालामफिननाय लोगो लोगो बुस्थुआ जोंनियाव बाहायफिनजानाय जाबाय। माने बे ओरैनो थांगारला नालाय खालामना नायदो बयबो गोसो जानायफोरा।